ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव दिनै बागानपारा ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जि प्राइमारि कमिटि गासिबो दलनि जि मावथि बिथांमोनखौ लानानै मोनसे कर्मशाला खालामनाय जादों। खोब मोजां गासैबो प्राइमारिनिफ्राय बेवहाय गोख्रोङै बाहागो लादों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय बेवहाय आल'सना जायो आरो दोलोनि गेजेरजों जिहेतु सरकार दङ, सरकारा रायजोनि खामानि मावनाय आरो दल हिसाबै जों सरकारखौ बोरै मदद होनांगौ बेनि बागै जों गोथौयै सावरायनाय जादों आरो खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय समावहाय बागानपारा जि ब्लक कमिटि बे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन आरो जिहेतु बेवहाय जोंनि बिटिसिनि मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा दङ, बिथांनिनो समस्ति बिराद मोजां मोनसे समस्ति दा सोलिनानै दङ, जौगानायाबो जालांबाय थागासिनो दङ आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएलनि सरकारनि गेजेरजों बागानपारा समस्ति हिसाबै साबसिननिफ्राय हामसिन जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन आरो एसे हल जोंनि बिटिसिनि जि जौगानायनि खामानि इउपिपिएलनि दैदेननायाव जि सरकार दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे मोजाङै मावफुंलांनो हागोन। बियाबाव बिसायख'थिया 8 जुनाव जागोन, बेखौ आथिखालाव फोसावनाय जाबाय आरो बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथियानो थागोन आरो बेवहाय जों देरहागोन, बेवहाय आरो गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया आरो जिहेतु बाइ इलेक्सन आरो जोंनि जे बिजाथि सायख'नाय बे सानसे साननैनि गेजेरावनो रायजोफोरनो जों फोसावगोन आरो जों देरहानायनि लामायाव दं। मोनसे गणतान्त्रिक हादोराव गोबाङानो गोबां खोथा बुंनो हायो, फ्रिडम अफ स्पिच बयहाबो दङ आरो पार्लियामेन्टारि सिस्टेमाव बय माल्टि पार्टि सिस्टेम, सोरबा पार्टिया मोजां मावब्लाबो सोरबा पार्टिया गाज्रि बुङो। दा इउपिपिएल हान्जाया बिटिसिआव सरकार दानानै जों मोजां मावगासिनो दङ, नाथाय बिनि उल्टा हान्जाया जाबाय बिपिएफ। दा बिपिएफआ इउपिपिएलनि मोजां मावनायखौ बिसोर मोजां नुवा, बिसोर गाज्रिसो नुयो। गतिके जायफ्रा दिनै बुंबाय थादों बे बिपिएफनि मानसि, दा बेखौ लानानै जोंनि इउपिपिएलनि सरकारा सिन्था खालामनांगौ गैया आरो जों इउपिपिएल हान्जाफोरखौ जों सिन्थाबो खालामा। जोंहा मोनसे दायथ' लानानै बिटिसि सरकारखौ जोङो सालायगासिनो दङ प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव। जि स्किमफोर दङ बेखौ रायजोफोरनो लांनायनि सिस्टेमखौ खालामगासिनो दङ। 17 बोसोराव बिपिएफनि समावहाय जि मोनसे दुर्निति जादोंमोन बेखौ जों खमायनो थाखाय नाजाबाय थानाय बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ। अफिसफ्राव सिस्टेम बानायनाया बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो आथिखालाव जिखिनि पलिसिफोरखौ लानानै दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै मावगासिनो दङ बेवहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया। बिथांखौ मावनो हो। 17 बोसोराव बिपिएफआ खामानि मावदों, 5 बोसोराव बिथांमोना अप'जिसनाव थानानै खामानि मावनो हायाखै, बेथ' दुखु गोनां बाथ्रा। दिनै बिथांमोना एसेम्ब्लियावबो थाङा, मोजां रोखोमै सावरायनायावबो बाहागो लाया, खालि इउपिपिएलनि खामानि मावनाया जायाखै, प्रमद बर'खौ दाय होनायाल' बिथांमोननि खामानि जानानै दं दिनैहाय। थ' रायजोनि थाखाय मा बुंदों? रायजोफोरनि थाखाय जुदि जोंनि इउपिपिएल हान्जाया मावनो हायाखै बेखौ मोजां सिन्थाजों बिथांमोना साजेसन हो प्रमद बर'खौ, जों बरायगोन। दा गतिके जिखिनि दा बाथ्रा बांसावबाय थानाय जादों बे राजनितिनि नामाव राजनिति खालामनाय बे बाथ्रा बांसावनायसो, बेखौ लानानै सिन्था खालामनाङा रायजो राजाफ्रा, धैर्य हम। आरो बेखौ नोङो नुनो हायो 17 बोसोराव थांनाय समाव जों पेसिडियार हिसाबै 7 जन एमसिएलएआ जोङो अप'जिसनाव थानानै जथेस्थ' जोङो बाथ्रा बुंदों। 17 बोसोराव गभर्नमेन्टआव थाखांनानै बिथांमोना 5 बोसोराव अप'जिसनाव थानो हाया जादों दिनैहाय। खार'ना मा? बिथांमोना दिनै एसेम्ब्लियावबो थाङा, बाथ्राफोरखौ मोजां बुंहैया, बाहेरायाव थानानै प्रमद बर'नि हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो, इउपिपिएलनि बाथ्रा हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो, बेजोंथ' रायजोआ गोजोननाय नङाना। दा गतिके बिथांमोना जिखि बुङा मानो, अप'जिसन पार्टिया जिखि बुङा मानो, जोङो दिनै बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि लोगो सरकार मोजाङै सालायगासिनो दङ आरो बे सोलिनाया सोलिबाय থাকুন। আজি বাগানপাৰা ব্লক কমিটি ইউপিপিএলৰ আয়োজনত ইয়াত আমাৰ দলীয় কৰ্মশালা অনুষ্ঠিত কৰা হৈছে আৰু সেই দলীয় কৰ্মশালাত মই উপস্থিত হৈছোঁ আৰু আমাৰ যিখিনি 14টা যিখিনি প্ৰাইমাৰী কমিটি আছে সব দলীয় কৰ্মীবিলাক ইয়াত উপস্থিত আছে। আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সকলো ইয়াত উপস্থিত আছে, আমাৰ দলীয় নেতৃবৃন্দসকল। ধুনীয়া এটা পৰিৱেশ, আমাৰ দলক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে ইয়াত আলোচনা হৈছে আৰু সবে শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে কামটো কৰি আছে, খুব ভাল লাগিছে। অনাগত দিনত ইউপিপিএল দল হিচাপে শক্তিশালী হ'ব আৰু যথেষ্ট ৰাইজৰ কাৰণে কাম কৰাৰ কাৰণে এইটো প্ৰক্ৰিয়া ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিছে। গতিকে ভাল পৰিৱেশত আজি কৰ্মশালাটো হৈ গ'ল। উচ্ছেদ অভিযান আমাৰ অসমত কিছু ঠাইত হৈ আছে আৰু এইটো আইনগতভাৱে কিছুমান প্ৰক্ৰিয়া থাকে। গতিকে এটাই কথা যে মানৱতা দিগত আমাৰ মানে অলপ চিন্তা কৰিব লগা আছে, কিন্তু আইনগতভাৱে কিছুমান প্ৰক্ৰিয়া আছে, সেই প্ৰক্ৰিয়াৰ মাজেদি আমি যাব লাগিব। তো যদি উচ্ছেদ অভিযান যদি হয়
ইয়াত চৰকাৰৰ কিছু চিন্তা থাকে কিন্তু উৎসাৰ অভিযানৰ আগত মানৱীয়তাটো চিন্তা কৰিব লাগিব দুইটা ছাইডত মিলাই পেলাই আমি যিটো মানে এইটো সমস্যা আছে সেই সমস্যাটো সমাধান কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিব লাগিব মই অসম চৰকাৰক অনুৰোধ জনাম যে উৎসাদ অভিযান কৰিবলৈ যাওঁতে যাতে আমাৰ মানৱ সমাজত আমাৰ মানে যিটো হিউমেনিটি সেইটো যাতে নষ্ট নহয় সেইটো দিশত চিন্তা কৰি পেলাই যাতে কাম কৰে সেইকাৰণে মই অসম চৰকাৰক আহ্বান কৰিম সম্পূৰ্ণ প্ৰস্তুতি হৈ আছে ইয়াত আমাৰ UPPL দলৰ পৰা কেণ্ডিডেট থাকিবই আমি আজি কালি পৰহি মানে আমি ঘোষণা কৰিম তো গতিকে এইটো চিন্তা কৰিবলৈ একো নাই আমাৰ মিত্ৰজোঁৰ দৰে ইয়াত কেণ্ডিডেট জিকি যাব আমাৰ UPPL কেণ্ডিডেট ইয়াত জিকি যাব তো সম্পূৰ্ণ আমাৰ প্ৰক্ৰিয়াটো সম্পূৰ্ণ হৈ গ'ল গতিকে 8 তাৰিখে হ'ব লগা যিখিনি বাই ইলেকশ্যন আমাৰ ককলাবাৰী সমষ্টিত সেইখিনি আৰামত অৱতীৰ্ণ হ'ব তো গতিকে UPPL জয় হ'ব जफा दं माइनावसालियाव दिनै बागानपारा ब्लकनि 14टा प्राइमारि कमिटिखौ लानानै बेवहाय मोनसे मावफारि हाबाफारि लानाय जादों आरो बे मावफारि हाबाफारियाव 14टा प्राइमारि कमिटिनिफ्राय साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय आलासि महरै जोंनि रायजो सभानि मानगोनां MP रोनगोरा नार्जारी सार आरो जोंनि BTCLनि मानगोनां स्पिकार खाथिराम बर' सार आरो गोबां जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों दा बे मावफारि हाबाफारिखौ लानानै गुबै थांखिया बेनो जे जोङो जोंनि जे वर्कारफोर दङ बिथांमोनखौ मोनफ्रोमबो बिथिङाव साखाफारा खालामनो थाखाय आरो जोंनि जे पार्टी बेखौ जोङो बोरै मजबुत खालामलांगोन बोरै गोख्रों खालामलांगोन बेखौ नोजोर बोनानै जोङो बे मावबादाखौ लानाय जादों आरो जोंहा फोथायनाय दङ जे बे बागानपारा जे 25 नं बागानपारा समष्टि बेवहाय जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि खामानि मावनायखौ लानानै गोजोननाय दङ जोङो बिथांमोननिफ्राय रिपर्ट सुलु जोङो लादों बिथांमोना गोजोननाय दङ बे बागानपारा समष्टियाव दिनै जोंनि मानगोनां खाथिराम बर' सार बिथाङानो देरहानानै थांदोंमोन बे समष्टिनिफ्राय आरो बिथाङा मोजां खामानि मावगासिनो दङ दा बेजों जोंहा फोथायनाय दं जे फैबाय थानाय समाव जोङो बे समष्टियाव जोंनि UPPL दोलोखौ जोङो मजबुत खालामलांनो हागोन हय जायगा जायगा हयथ' दासिमबो बेबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो स्ट्रिमलाइन खालामनो हायाखै मानो होनोबा जोङो दासो 1.5 बोसोरल' जादों किन्तु जोंहा फोथायनाय दं जोंनाव जिखिनि समय दङ बेखिनि समायाव जोङो गासैखौबो जोङो स्ट्रिमलाइन खालामनो हागोन आरो जेराव जिखिनि डेभेलपमेन्टेलनि खामानि मावनांगौ दङ जे ओनसोलाव जे जौगानायनि खामानिफोर मावनांगौ दङ बैफोराव जोङो जिखिनि जोङो समय दङ बेखिनि समायाव जोङो मेकआप खालामलांगोन बा जोङो रायजोनि जे गांनाय उखैनाय बेखौ सुफुंलांनो हागोन जोंहा बे गोख्रों फोथायनाय दङ जोङो लाइमोनफोरखौ लानानै गोबां माखासे पलिसिफोरखौ जोङो लाबाय थादों जोंनि गिबि थांखिया बेनो जे जोंनि बिटिआरआव थानाय लाइमोनफोरखौ जोङो बोरै गावनि आथिङाव गसंथानो हानायनि जोङो बेबायदि माखासे राहा लामाफोरखौ होनो हानो बेनि थाखाय जोङो दिनै लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनांगौनि थाखाय बा बेबायदि माखासे मिशननि गेजेरजों जोङो गोबां जायगाफ्राव जोङो एबजर्ब खालामनांगौनि थाखाय जोङो राहा लामा लाबाय थादों बिनिनो बिदिन्थि हिसाबै थांनाय बावैसो सप्ता सिगां जोङो एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्सनिफ्राय जोङो बेबायदि बिथांमोननि फ्राय जोङो मोनसे इन्टारभिउ बा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ जोङो लादोंमोन जेरावनोखि जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लादों आरो दासिमाव जोङो 103 जोंनि बिटिआरनिफ्राय जोङो लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट बा बिथांमोना दिनै रिक्रुटमेन्ट मोननो हाबाय आरो बिथांमोना दिनै दिल्ली मुम्बाइ हायद्राबाद आरो बेबायदि दाब दाब जायगायाव अलरेडि बिथांमोननि थाखाय पस्टिं बा बेबायदि बिथांमोनखौ अलरेडि रिक्रुटेड खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे पिक मिशन आरो बेम्बु मिशन आरो बेबायदि माखासे स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों जोङो बोरै एबजर्ब खालामनो हागोन जोङो बिनि राहा लामाफोरखौ जोङो लाबाय थादों